बर'दिनाव आलासि फैनानै बांसिनानो 12 मासनि खृष्टान नुजाफैया नाथाय दुखु गोनां बाथ्रा जों इसोरखौ सामफ्रामबो खुलुमनांगौआ 12 दिन खृष्टान जानानै सानसेखौ फैनानै मा बेखौ साननो गोनां जाय हक बेखौ मोननो नाङा कि जायफ्रा 12 मासनि खृष्टान 6 मासनि खृष्टान बिसोर गोदो गिदिंफिननानै दिनैनि बर'दिननि मुङाव आं जि गायखंखौ खुंना होफैबाय बेफोरबायदिनो जाहाथे थामथिम जानानै गिदिंफिनो बासाय लामाखौ मोनो बेखौनो आं हामलायनाय गोसोजों बयखौबो आं दिनै बरायो दिनै 2 एकनिफ्राय जों फरायलांदों हेर'द राजानि समय जिउतार बेथेलेम जिसु जन्म হইলেও এক অক্টোবরের সৈতে ওইজন পণ্ডিত যিনি জন্মেন হইলেন যিনি রাজা জন্মে এসেছিল কোথায় কারণ আমরা ফুটবলের সৈতে তারা আমি লিখেছি তার প্রণাম করতে এসেছি মামন সাতান কোনবো ফैदोंमोन जिसु राजाखौ नागिरनो थाखाय बबेहाय बेथेलेमनि जिहुदिया बेथेलेमनि हेर'द राजानि समाव बे बाथ्राखौ लानानै सानजा रायजोनिफ्राय साथाम खनाखौ फैदों हयथ' बियो जोंनि एसियान कान्ट्रिनि गेजेराव जापाननिफ्राय जानो हागौ मालयेशियानिफ्रायबो जानो हागौ हयथ' थाइवाननिफ्रायबो जानो हागौ बायदिखि जाया बे साथाम खनाखौ मुङा मा मामोन बे जाबाय बेलशुआरसिं बेकवारसिं वालकवारसिं बेलशुआरसिं बेकवारसिं वालकवारसिं बे साथाम खनाखौआ दिनै उदावनो जाथों गरायावनो जाथों सान फुर्ता जिसुनि बासायगिरिनि जोनोम सानखौ बिनि जोनोमखौ खुलुमनो थाखाय बिसोरो फैदोंमोन बिनि सिना मामोन हाथरखि बे हाथरखिखौ नुनाय लोगो लोगो बिसोरो फैयै फैयै दिनै जेरुजालेमनि गेजेराव हाबसननानै सोंफैनाय जादों जिहुदिनि राजा जोनोम जाबाय बे बुहुमाव बे बाथ्राखौ राजा खोनादों आरो बे रायजोनि मानसिफ्रा खोनादों आरो गावनि गाव हुलुस जादों गुगुल थुगुल जालाय माबायदि राजा जाखो माला होनना बबाव जागोन बोरै मोनथिखो बे बुंदों जोङो बे गथ'खौ खुलुमनो फैदों मानो होनब्ला जोङो सानजा रायजोनिफ्राय जों हाथरखि नुदों बे हाथरखियानो जोंनि सिनखौ खिथादों बिसोरा हाबाब हेर'द राजा अहंकार राजा संसारनि राजा गावखौनो देरसिन राजा होननानै साननाय सोरगिनि राजा होननानै जिसु ख्रिस्ट'खौ मिथिया गावनि बे राजानि रायजोखौ सेजानो गिनानै हुलुस थुलुस बिनि जिउआव सानखांबाय रायजो राजानाव बेबायदिनि गेजेराव आरो गिदिरफोरनि गेजेराव अध्यक्षफोरनि गेजेराव धोरोमजाजोफोरनि गेजेराव बुंबाय आरे बबाव जोनोम जागोन बेलाय नोंसोर मोनथिया जाखो बे बाथ्राखौलाय माबोरै जाखो आंथ' जेबो मिथिथारा माथो बबाव जाखो बोरै थांखो बे समाव बुंदों अ बे जिनिसा मिखानि फार्स्ट बियो लिरनाय दंखायो शास्त्र बायदि लिरनाय दंखायो इयाव बेथेलेहेम जिहुदियानि बेथेलेहेम जुदायानि गेजेराव बे सासे ओरैबायदि अध्यक्ष ओंखारगोन बा फोरोंगुरु जागोन आरो बयनिख्रुइबो उन्दै जानाय नङा बेबायदि लिरनाय दं होननानै बियो माखासे पण्डितफ्रा बुंबाय आरो बे शास्त्रफोरखौ नायबाय बे शास्त्रआव गाहाम जाबाय मा होनदों जिहुदा देशের বেথলেহেম তুমি জিহুদার ঐক্যভবনের কোনো মতে কুপ্তিত নহয় কারণ তোমার হতে সেই ঐক্য উৎপন্ন হইবে এই যাবে মানে মাবাউনি মিখানি ফার্স্ট দিয়ে বলতে বাচ্চা কই না দিন খাবে এগুলো না দিয়ে তিনি কইলেন बिखौ मोनथियानो बे समखिखांदों जिउआव गोदावग्लायनाय मोनदों मानो होनबा बियो गाव जाबाय संसारनि राजा गावनि रायजोखौ थांनो गिनानै जिउआव किं मोनखांदों
हाबाब माथो आंखौ सिनि सैबाय आंनि रायजो जानायफ्राय मा खालामबावनांगौ आंलाय नाथाय बियो फैदोंमोन सोरगोनि रायजो राजा जोबनो गैयै सासन खालायग्रा जाख'फुरिनि जुगे जुगे रायजो खुंनायनि राजासोमोन बे नाथाय संसारि जानानै गावखौ गिखांदों गावखौनो बोरैबा मोनदांदों बेखायनो बेबायदि सिजानो गिनानै बियो मा खालामदों बै माखासे साधारन गणफोरखौ गुफुनै माने स्रोदै लिंहरबाय बियो ओइ नोंसोर ओरै फैलाय नोंसोर माला नुनाय बिहाथ सौलाय बुंबाय नोंसोर माला नुनाय हाबाब दे नोंसोरो गिबियावनो थांनानै खुलुमफैदो आरो नोंसोर खुलुमखांनायनि उनाव आंनाव फै आंबो गोसो हगारसारना खुलुमहैथारगोन बेबायदि मोनसे थगायनाय आखारै बिलांबाय नोंसोर थांनानै खुलुमहैग्रोदो जै मोनबा आंनो खिथाफै आंबो गोसो खुसि बेखौ खुलुमहैगोन होननानै बुंबाय नाथाय दिनै बिसोरो बे हाथरखिखौ जेरै दोरोदलाङो थांबाय थायो थाङै दिनै मानबाय जेराव मा दंमोन गथ'खौ लानानै बेयाव स्थिर थायो हाथरखिया स्थिर थाहैनायजों लोगोसे बिसोर नुनो मोनबाय सानखरफा सान्तिनि राजा जोबनो गैयै जिउ होग्रा जिसु ख्रिस्टआ बेयावनो बेखौ नुनानै बिसोरो गोसो खुसिलायनायजों लोगोसे रंजा बाजायै गावनि लांनाय सना रुफा थाखा फैसा अनरसफोरखौ गथायनानै होबाय खुलुमबाय बिसोरसो सिगां नुजाग्रोबाय जेरुजालेमनि जिहुदियारि जिदुयारि मानसिफोर बेखौ जेबो मोनदांथि गैया जाबाय नाय इसोरनि परिकल्पना माबायदि खुलुमखांनानै जेथिया माबायो सासे स्वप्नआव दर्शन होदों सिमाङाव नुजादों ओइ नोंसोर थां नोंसोर गुबुन लामाजों थांफिनदो मानो होनबा बे दिनै जिसु ख्रिस्टखौ जिउ लानो बा बुथारनो खायदा खालामदों बे बाथ्राखौ बियो बैसोर सामुफोरनो खिथानाय जादों जिसु उनखौ जाय खैथानि लामा होग्रा जिसु ख्रिस्टखौ मा होनदों गलि न'आवनो जोनोम होनो नाङासै आइ बिखौ बिसि फिसाय रावबो गैयाजासेनो मा होनदों अमा होग्रा माबा मोसौनो दाना होग्रा नावद्रायाव हाननानै थांदों बेसे दुखु गोनां जिसु ख्रिस्टनि जोनोमालाय नाथाय सोरनिबा नागानि न'आव थायोब्ला हाबा ओरै जालायमोन आयै फोरोंनाय आदैया एसे दै गुदुं फुदुंना लाबोदो आयं हाबा मा इसे मोजां बोरै जाखोलै ओइ नोंसोरो मा फैदोलाय उन्दुगोलाबाय दावथोर गिदिर राजानि फिसाव जुदि जों गिदिर सिबाय गैया रावबो सोर नायो नुगौमोन उननानै थालांगोलै रावबो नुवाखै गावजों गाव जुदि जोनोम जायोब्ला सोरबानो हिनजावफ्रा जात्रिफ्रा बुरैफ्रा दै फुदुंदो दे माखासे दे आयै फिसौ खुसि खारस्रालायो मिनि एखेबारे सोरबा थुगोन बामनानै हाबाब फिसौआ जावनो फुसुबथाबाय आबै सना होनलायगोन नाथाय बेबायदि दङ बे संसारावहाय माबायदि दुखु गोनां जिसु ख्रिस्टनि जोनोम सानालाय जायगा मोननै थायो दा बे बाथ्राखौ लानानै दिनै माखासे लावखारफोरनो दर्शन जादों लावखारफोरखौ थांनानै बुंदों बिसोरो नुनायजों बे लावखारफोरनि माखासे मोसौ बाथोन दंमोन बे बेथेलेमाव
हयथ' बिदिनो बोरमा बाथोन दंमोन हयथ' मैसो बाथोन दंमोन बेयाव थांनानै आरो इसोरनि पावारा साग्लोबहैदों बिसोर गिनाय मोनदों आजि गैया खालि गैया मा पावारफ्रा बेलाय गोदाव सोरावहाय बबेनिफ्राय फैखो बे समावनो रे नोंसोर दाबि माने दिनै पृथ्वीनियाव त्राणकर्ता सासे गथ' जादों जोनोम जादों बिनि नामा जिसु बियो अकल इहुदिफोरनि नङा सारा पृथ्वीनि मानसिनि थाखाय बासायगिरि त्राणकर्ता जागोन हालेलुया बेबायदिनो सोरगोनिफ्राय स्वर्गदूतफ्रा बे बाथ्राखौ बुंदों बे दिनै रंजानाय जाबाय बे खुसिनि सम जाबाय बे दिननिफ्रायनो त्राणकर्ता ओंखारगोन बेखायनो सय मैयाबो आं बे बाथ्राखौ बुंखाबाय सिनायाखै रेभारेन्ड मावबाय आंबो 15 बोसोर नों सिनायखौ जिसुआ गावनि त्राणकर्ता जानानै बिदि बुंफैयाखै नोंनो रेभारेन्ड मानसिखौ दाजादों अथ'स' मानसिखौ दाजादों इसोरानो थिगौनो दुगा उग्र फैखो जुदि दुगा जामोनबा लुसिफार जानानैथ' फैनाङामोन ना बे पृथ्वीयाव सना रुफाजों दाजानाय अंगना बाथा अंगनाजों 9था धातुजों आसान खेरा एखेबारे बुंफबलायनाय ससेल' मोदोम गासैबो सना रुफाजों बे सैताना गावखौ दुगा जानानै हामसो थिग बेबायदिनो माबोरै जादों बेयावनो जाया गोजौ जागोन गाहाय रायगोन होनना बुंनाय बाथ्राया मानो जिसु ख्रिस्ट'आ बे बाइबेलनो बै जोनोमनि सानावनो बे फोरमानखौ जोंनो फोरमायखादों मिथिहोखादों नोंखायनो जों बेखौ सानहरगोन आयो जोंनि प्रभु जिसुआ हाबा इसे गिदिर जानानैबो मानो मोसौनियाव फैखो मानो जि जोम गैया जाखो मानो मोना जाखो बे जिसुआ बेनो बे बाथ्राखौ मिथियो गोसोआव जेबो मोना पबित्र आत्मानि शक्तिखौ लानो बायो गियो मास मोनसेयाव खनसेल' हाबो 12 बोसोराव सानसेल' फैयो 6 मासजों खेबसे जाहैना आलासि फैयो दिनै जानाय लोंनाय गोदान बोसोर जायो थांनांगौ जायो खरस ओंखारो रानना जानायाव अब्ला बेखौ जायो दोनखोमा लायो बाथिं सिङाव एब्रेयो गैला माफोर बांद्राय गैला होयोब्ला थोयो होआखै जेराव जाना आग्लायबाय फैब्ला जागौमोनलै आं सानो नोङो सिगां जागोनना जायाखै आंना बुंबाथाय खामाखै बेबायदि जोंनाव मेरला ख्रिस्टानफोर दं जासुला लुबैसुला खांसुला देलाय मांग्रि देला मांग्रा मोनाबिलियाव थांग्रा फुंबिलियाव थांग्रा दैजियाव थांग्रा बैजियाव थांग्रा दै सेराव थांग्रा नाथाय इसोरा बिदिखौ मोजां मोनाखै बेफोरनि थाखायनो इसोरा दिनै दुखु मोनदों संसाराव दाथांदों संसारावबा गाग्लिनाय दं रिमोननाय दं प्रतियोगिता दं थिननि 16 जाखोबा बुंदों जेराव बादायलायनाय बाव इसोरनि बोराबनाय थायो अस्थिरता बेखौ गालातियानि 6नि बिसङाव लिरदों बे बाथ्राखौनो मेंख्रदि गैया सप्ताहखुंखाबो जाबाय आं मडेलिंआवनो हाबनो मोनाखै नों दिखाबायना मुथियावसो बाहायो बेखौ हारा मेगन बेटारि थायो रोखा दुगाफ्राव नाय सोरबा मेंख्रआव थांबाय होनना बियो उल्थिसो नालाय
साजायनायालाय बिराद मोजां साजायनाय रावबो गैया जेबो गैया नों गोदै जानो होननानै जेबो रोङा नोङो आंनाव गाबोन आलासि जाहैदो बिदिबो होननो रोङा फालागासिनो मन्दिरनिफ्राय आंनि मन्दिराव थांदो गैया आथिंखौ थाबायनोबो रोङा बेखौनो साजायदों हाथरखि गायबा फैगोन नामा दा आंल' रायो आं खालायब्ला आंनि न'खर खालायब्ला बिराद दुखु मोनो आंना माखासे फिसौफ्रा माबा जानायफ्राय बिबायफ्रा हिन्दुना आसुगुराव रंग फुनावनो दिनै फिसौफोरजों मा जानोसै मा जानो जाया जों दा फैखानो फैदो आं बुंब्लाब्ला आङो गोलाव लाबाय खेमा दा इसोरा बेफोरबायदिनि थाखाय आर्टिफिसियेल कमिटामोन आं बुंखाबाय खानाय बोनायानो फिउटिबार अखलाबनायानो दैजिं बैजिं लैथोआवसो थांनायानो बिदिनि थाखाय नङा प्रतियोगितायाव बाहागो लानायाव बारा मोजां नङा दे जोंनि इसोरनि बायदि रंजा इसोरनि बायदि मोसा इसोरनाव मोसायाखसै फांसनाव फैदो बुंगौमायनांगौ दा आं माखासे जिनिसखौ आङो बेखेवनो हाबाय इसोरा बोर होथोंसै बयखौबो बुंग्रा खोनासंग्रा आरो इसोरानो इसोरखा आरो गुबुन इसोर गैया एक इसोर जिथु इसोर गैया बे जेराव फैदों आंनि खुगायाव आंनि नङा बिनिसो बेखिनि बुंनानै दिनै आं इसोरनि बायदिखौ फोजोबबाय दे दिनै जिसुमाव Lord, semua sini alasya मोजांथार बेबायदिनो इसोरनि बायखौ खोनालांबाय बा जिसुनि सोलिनानै दिनैनि लोगोसे गोबांथार बेबायदिनो मिथिलांबाय बेनिखायनो जे बिथां मानगोनां सारनो होनो जोंहा मुवा मुंसिबो गैया बिथांनि न'खराव बिथांनि खामानि मावनायफ्राव इसोरनि बोर होथोंसै बेनिखायनो बै जौगाथायनि थाखाय जों इसोरनाव गोथां दे